खुलुमबाय बयखौबो बरनायनानै निउज 24 बड'लेण्डनि मोनसे सुजुथायजों आं बबिता बर'। गाबोननिफ्राय बिटिआर गोरोबथा सान फालिगोन। क'क्राझारनि बड'फा नोगोर ग्रीनफील्ड बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सआव 24 जानुवारिनिफ्राय 27 जानुवारिसिम हाबाफारि लाना बिटिआर गोरोबथा सानखौ खुंनो लादों। 24 जानुवारियाव भारत सोरखारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाफैगोन। लोगोसे आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सोनोवाल आरो आसामनि रांखान्थि सावस्रि आरो हान्था मेला बिफाननि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बाहागो लागोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि लेङाइ खुंगिरि इएम आरो एमसिएलए बिथांमोनाबो बाहागो लागोन। 25 जानुवारियाव हारिमु दिन्थिफुंनाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जागोन। 26 जानुवारियाव रिपाब्लिक डे, 27 जानुवारियाव हाबाफारिनि जोबथा बिटिआर गोरोबथा सान फालिथाय हाबाफारिखौ उदालगुरि आम्बागावआव खुंजागोन होनना मिथिनाय जायो।